बेखौसो नुदों क'क्राझार हेलौआ ए फिसा फिसा थाबायगासिनो इंटरनेशनल बड'लेण्ड इंटरनेशनल नोगोर मोजांखा monkey Mami Mami बेखौ मा होनो हो बेखौ मा होनो होनलाय दे मा होनो मा बेखौ मा होनो हो जायो जायालै दांनाङा मा Này mami. Bisa. Tangnai hoदो Mami.
हो आंधी चाहे हो तूफान सिखाते हैं हमको सृष्टि के रसम विज्ञान और आधुनिक सोच से हम बदलते हर अज्ञान बदलते हर अज्ञान को हमको तो हो जाएंगे ओ मूल्य ज्ञान ओ खुशी Mami. Nah, kali itu ada aku foto kamera ya. Dah mah, puyo tu. Gara kau suatu. Akhiran. Dokterफोरनि माखासे खुलुमबाय जोंनि गिबि खेबनि थाखाय खुंजानाय बड'लेण्ड नलेज फेस्टिभेलनि सानब्रैनि हाबाफारि जोबथा सानाव दे मामि ओरैनो नालाय मामि नै खारबायसो गावनो नैबे गाहाय सायनासालियाव दान्दिसे उनावनो जागायजेनसिगोन इन्दि सिलग्राफोर दिनैनि हाबाफारिया जादों जोंनि आबाद गोजोन लोब्बा थानाय सुबुंफोरखौ लानानै खुंनाय मोनसे सावरायमेल आबादजों सोमोन्दो गोनां आबादारि जानो हागौ बा आबाद बिफाननि मावथिफोर जानो हागौ आबाद बिफाननि बिबानगिरि नै फैदो एम्फौ खेबखांबाय बे हाबाफारियाव जोंहा इन्दि सिलग्राफोर दाना एम्फौ जोंनि बिटिआरनि मावगिरि गाहाय मावख'नि सोद्रोमा मोनसे दमन बर' सारा बेयाव बाहागो लागोन आरो जोंनि हान्था जानाय मोनसिगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लागोन बेनिखायनो हांख्रायजानाय गासैबो जोंनि बाहागो लागिरि बिथांमोनखौ जोंनि बे गाहाय सायनासालियाव जिरायफैनो थाखाय खावलायबाय जोंहा दान्दिसे उनावनो बे हाबाफारिया जागायजेनसिगोन नैबेहा मोनबाय नै जोंनि मानगोनां गोजा गोजा जालायबाय बे मोननायखाय बाहागो लागिरि नोंथांमोनखौ जेराव बेयाव थालिर बिलाइयावसो दोनदों गिनाब्लासो जेराव बेयाव थाहैयाब्लासो जोंनि बे गाहाय सायनासालिनि सिङाव जिरायफैनो थाखाय खावलायनाय जाबाय उन्दैफोरनि दा आबादजों सोमोन्दो गोनां मा मावख'आरिफोरनिफ्राय मावख'फोरनिफ्राय जोङो खाबुफोर उन्दै लानो गथ' हायो बेफोरनि सोमोन्दै खांग्राफोरनि गुवारै सावरायनाय जागोन बेनिखायनो गासैबो बाहागो लागिरि नोंथांमोनखौ जेरावबो थाङाब्लासो जेराव मेराव गिदिङाब्लासो जोंनि बे गाहाय सायनासालिनि सिङाव जिरायफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय ओइ दांनाङा मामि दांनाङाय दै जग दैया जग्रे दा न' लुबाय थानाय मामि
दालाय जों गामियावबो लुवाखै बिदि गामि गामि दै होनायनि फैदो हाबाब मा जिनिस जाखो बेलाय डाइनिसर जायो बे ओइ बे लाजाया अरो हाबाब साम'सा माबा लावा सिख्रि बेखौ लानोसै मामि नै ओरै खम खम दङ नै fai mami eri naik fai ayo eri fai di mana nih bahaya nih nih nah ya bu nih Apa kok? Si kila lain ya. Si kai khobaya be original gurjagra baidi jabe na dama. Ibu malai फिसाखौ लायो. Mako? Fuli, betul akhirnya. Mami. Motom gonaं naलाय ग्रोब जाथारगोन आरो
जाम्बिसोना गन्थंखौनो माबाबाय मामि सिदादों नै मालाय मामि बियो मामि जाबाय मामि नै बिबार बारियाव फैदो मालाय लागासिनो दा सेलफि सान्दुंआ नायनो हानो नागिरदों खेबनोसै आं मबाइलानो बिदि जोंनि साइन्सनि सिङाव जोलै फैनो थाखाय गंनै खबर लाफैनाय जाबाय जोंहा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन ঠান্ডা থাকলে আমি